बे समाव बिजनि सोलोंसालिमानि गोरायुंनि बाख्नायथाव हाबाफारि सुबुङा सुबुंनि थाखाय मदद होआब्ला रावबो दिनै रांखान्थिनि थाखाय सोलोंथाइ लानायनिफ्राय उनफिनना थानो नांनाय नङामोन। थिग बेबादिनो सुबुंथिनि मोन्थोरखौ लाखिना सासे फरायसानो मदद होदों बिजनि सोलोंसालिमानि गोरायुं बिथाङा। नंगौ, चिरां जिल्ला बिजनि महकुमानि सिङाव थानाय बिजनि सोलोंसालिमानि गोरायुं डक्टर बारहासगिरि बसुमतारी बिथाङा ओइचएस आनजादाव गासै 382 नम्बर लानानै उथ्रिसारनो हानाय बिफा गुनेश्वर ब्रह्म, बिमा रिना ब्रह्मनि आंगो फिसाजो करिश्मा ब्रह्मनो मुं थिसननो नोगोद 4100 रां अनसुंथाइ होनायजों लोगोसे MA जोबजासिम फोरोंनो आखायाव लाना सुबुंथिनि खामानि मावना दिन्थिदों। मख'नो गोनांदि बिजनि सोलोंसालिमानि मुं थिसननाया दिनै जोबथा सानमोन आरो जोबथा साननि समाबो बारलांनोसैमोन। बे समावनो करिश्मा ब्रह्मआ गांसे इनकाम सार्टिफिकेटजों फ्रि मुं थिसननो होनना फैदोंमोन, नाथाय रेजेक्ट जानायलाय मुं थिसननो हाला होनना बुंनायाव गोरायुं डक्टर बिरहासगिरि बसुमतारीया बिमा बिफानि आरजिनाय आरो खामानि मावनायनि सायाव सोंनानै गोरिब नखरनि होनना मिथिनायनि उनाव बे थांखिखौ लादों होनना जोंनिसिम मिथिहोदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल। साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन। गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांग्लानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6291623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।